खुलुमबाय आंनि गोदान चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। नारजिजों अमा बेदर संनो नागिरदों, बेखौनो एसे संनानै देखायनो नागिरदों। नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय। आं माबा मोनसे गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय। भिडिअ बानायैया नैबेनो आंनि फार्स्ट भिडिअ, दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। अमा बेदरजों नारजि संनायखौ बर'फोरनि मैगं नालाय बयबो गोथाव मोनखायो, बयबो जाखायो। बेखौनो संनानै एसे देखायलांनोसै, नायलांबानो जाबाय। गासै समानानै नारजिखौ सोमखाना दोनदो आङो, दा सुना लानोसै। संनो लांसै। नै दा बेदरा रानफोन्दाखा, मैयानो हाथाइनि लाबोनाय। दा बेदरखौ एवफ्रानग्रोनोसै, एवफ्राननानै दिखांना दोननि, दिखांनानैसो उनावसो नारजिदो संगोन। आङो संख्रिबो सारना लाखादो दे, जाहाथे बेदरा सारायाव नांथायै बायसा आरो। दा बेदरखौ नै एवफ्रानबाय थादो, दा एसे खामफ्राम जाबा दिहुननानै नारजिखौ संसिगोन। नै आङो बेदर एवफ्राननायखौ दिहुनना दोनथ'निसैनो। दा दिहुनखांनायनि उनावनो नारजिखौबो बे बेदर एवफ्रानना सारायावनो एवफ्राननानै खारैदो दसे रहायनानै पाक्रास साक्रास होनानैसो उनाव माबा संसिगोन। संनाय माने नै बेदरखौ दिहुनना दोनथ'बाय आङो, नै नारजिखौ दा एवफ्रानोसै बे सारायावनो, खारैबो होखागोन। दा आङो खारैखौ होनोसै। खारैयाबो बारा बाबदि नङा, खननै होनोसै। आंनि भिडिअ बानायनाया केमेरा दोननाया एसे भुल जादों, खाथियाव जादों, मानसिखौ फुल नुवासै आरो। गाज्रि मोननो नाङा, मबाइल स्टेन्डबो गैया नालाय। जोंहा गेसबो गैया, गेसआ जोबना दङ, गेस सोनो हायाखै, फैसा पातिनिबो प्रब्लेम। जोंहा बहुत गोरिबानो, अरदोसो संबाय थायो आरो दा बर्थमान। आंनिया बिबोनां सनाया फान्थाव सावफायदोंमोन, खामजोब्बाय माला बिसा गेसाव ओंखाम संनायखाय अर जराया। आंनिया दा नै मैगङा गोदौबाय, पाक्रास साना होबाय, मार पाक्रास साखाबाय आङो, ओरैबायदि मेंगुलायनाय पाक्रास सादो, गसंलाय जलाय ओरैबायदि मेंगुलायदो पाक्रास सानाया आंनिया।
आङो दा मैगं मोननाया लासे बोरमाखौ हेगारनो फैबाय। सान्दुं गोसा जासोबाय, दै गांबाय। नै बेसेरा बोरमाया जि गाख्रबबाय थादो आं मैगं संगौमानि। आयु सनाय दे थांदो बिबा जायो थां। बोरमा हेगारना फैबाय आं मैगं मोनगौमानि। दा मैगंखौ नायनोसै। नै आंनिया मैगङा मोनबायानो। बोरमा हेगारनो थांगौमानि जोंहा आइ बिखुनजोआ मैगंखौ नायनानै दिखांना दोनबायानो। नै आङो दा नायफैबाय जि आराम, जि मोजां गोथाव जादों नालाय, ओरैबायदि गोथाव जादों दा मार जासिगोन आरो नायलांबाय था। दानिया आङो नारजि मैगंखौ संनानै ओंखामखौ जाखांबायानो आङो। ओंखाम जानायखौ देखायासै आरो। ओमफ्राय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालामबानो जाबाय। साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिनो अननानै आरो सापर्ट मोनब्लासो जोंबो दावगानो हागोन बा भिडिअ बिदिनो संनाय खुरनायनि होलांबाय थानो हागोन। बा गाज्रि मोनाबानो जाबाय, भिडिअ बानायिया मोजां जायाबो जानो हानाय। नैबे दा बेनो आंनि फार्स्ट भिडिअ। खानसेबो बानायफेराखैबो, खानसेबो आपलड होफेराखै। दिनैसो बानायदों आरो। आंनि थारमाने भइस जनानै रायलायनाया खोनायाखै आरो, बेनिखायनो भइस रेकर्डसो होनो गोनां जाबाय आङो। बा रायलायनायाबो बेनो, बिदिनो रायलायखादों आङो। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबसिगोन आरो, दोनसिगोन। बा नायलांबानो जाबाय, बयबो सापर्ट खालामलांबानो जाबाय। अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार।